आंनि नैबे भिडिअनि स्क्रिनाव होनाय कनिका बर' बिथाङा बर' हारिनि एबा एबसुनि सासे जाखांफुनाय आइजोमोन। बिथाङा एबसुनिनो हारिमु नेहाथारिमोन। बिथाङा हाबा जानायाबो बारा गोबाव जायाखैमोन। बिथाङा दा गारि एक्सिडेन्ट जानानै अबथिरायै जिउ गोमानो गोनां जाबाय। बिथांनि थाखाय बिथाङा अरायबो बर' हारिनि बर' जाथिनि मोजां खामानि मावदोंमोन। बिथाङा जेब्लाबो आफा बोराइ बाथौ एबा इसोर अबंलावरिनि खाथियाव आलो गोजोनै जायगा मोनो। बेनि थाखाय आं बर'नि एबा बर' हारि बर' जाथिनि जानानै दिनैनि मुलुगनां आइजो सान फालिथायाव तितागुरिनि राजा इरागदाव नगाव नुजाथि फैनो हानाय दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायलांनाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादगिरि नेहाथारि आब' रंगिना बरगयारी, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर'सा नोंथां, लोगोसे गाहाय आफादगिरि खोरोमदाव औवारी सार आरो गाहाय नेहाथारि कनिमु बसुमतारी सारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो क'क्राझार जिल्लानिनो गुबुन गुबुन दख'रानिफ्राय खन्थाइ आवगायबोबाय। जोंनि बर' समाजाव फिसाजोफोरखौ हाबाखौ लानानै बिराद सिन्था खालामबाय थानाय नुनो मोनो आरो दा जोंनि बर' समाजनि बाजै आबौमोन जानायफोरा देरस्लाब मोनै फरायस्लाब मोनै गावनि केरियारखौ बानायस्लाब मोनै हाबाखौ लानानै बिराद एक्साइटेड जायो आरो जोंखौ जंखायो। दा बै जंखायनाय समावनो आंबो माब्लाबा लिरलांदोंमोन बे खन्थाइखौ, बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानबाय। खन्थाइनि मुङानो जाबाय सिखोला बैसो। सिखोला बैसो नों दान्दिसे साया माया, नोंखौ लोगो मोननाया बावाखैमोन ना, दिनैनो मानो एरा नों दान्दिसे साया माया। जावलिया बोथोरा नोंनिफ्राय जानगारनो एमराय फैसारो, देलायफु हांलायफुंनि समाव दाखासे गोसोम जोमैया आगर सुनाय आयनायाबो दिन्थिहरो। बाजैया जंखायसै फागुननि दुंहाव हाबिलाया बोथोर लिंनायजों जांखलांसै, आबैयाबो बुंसै हाइजें ओंखारसै, औवा मेवाया लायनो जेसे गोरलै एसे मिलौसै। सिखोला बैसो नों दान्दिसे साया माया, अन्नानै दान्दिसे नेथ' नों सिखोला बैसो आं गसंग्रोनि। गोजोन्थों। Gorila kutu mata. Rong activity aja.